आंनि 80 नाम्बार फाग्लिया आं थांनो मोनैखाय बिनाव बिहरबाय एसे फिसा लाना फैबानो जायो नै जा गिदिर लाना फैबाय सोर फाग्लिया लोगोफोर मोनामब्रं सुनो नांसिगोन दा बोरायनि सोर आइजो बिलाय एथबां लाजिनो रोङै फैलायबाय ना दाखालि बावैसो जिबायदि ससियेल मिडियायावहाय जानानै थांबाय बेफोरबायदि आरजाथावै भिडिअसनि थाखायनो आरजाथावै रावफोरनि थाखायनो दिनै बेसेबांबा ससियेल मिडियायावहाय दाखालि बावैसो एसेग्राब आयेननि राहा लानाय जादों एबा मा होनो बिजिरनाय जादों बेफोरखौ नुगोना नुवा जेन'बा सासे बिमा जानानै सासे एसेग्राब असित एसेग्राब लासिं सिं गावनि हौवानिबो मान सनमान रायजो राजानि मान सनमान लोगोसे बर' हारिनि आइजोफोरनि मान सनमान फुरा ना दिनै जों बायदिया बुङाब्लाबो जाया जों बुंखानांगोन मानोबाबा बेबो भिडिअ क्रिएटार जोंबो भिडिअ क्रिएटार जोंथ' बुंखानांगोन रं आरो राइटफोरखौहाय नङा होमबा स' बुंनो गोनां खोथायानो जाहैबाय जोंना दाखालि बावैसो आइजो आफादाव एबसुफोरा दिनै ओंखारनानै बुंदों ना ससियेल मिडियायाव ओंखार गाज्रि भिडिअ बानायनाय रिल्स बानायनाय इउटुब बानायनाय बेफोरखौहाय गाज्रि गनायजाथावै आरजाथावै बैफोरनिफ्राय गोजानाव था होननानै दाखालि बावैसो आइजो आफादनिफ्राय ओंखार बेसेबांबा आयेन बानायना दोनदोंना बेफोरखौ नुगोना नुवाखै जेनेबा बे आइजोआ सासे बिमा जानानै बेहाथ' दङ फिसाजो फिसाला देब सिख्ला गिदिर जाजोबनाय सेंग्रा सिख्ला जाजोब्बाय फिसाफोरनि मान सनमानखौ मा खालामनो सानखो फिसाफोरा मान सनमान गैया नामा बिमाफोरा मान सनमान गैयाब्लाबो फिसाफोराथ' मान सनमान दङना फरायदोंना एडुकेसन होदों एटलिस्ट फिसाफोरनि मोखांखौ नायनानै फिसाफोरनि फिउचारखौ नायनानै बेफोरबायदि भिडिअसखौ खालामनो नाङाब्रा नोंजोंबो हायो खालामनो होनबा नाथाय इमान असित इमान लेथ्रा राव बेफोरबायदि भिडिअसखौ खालामनो नाङाब्रा बिमा जानानै आइजो जानानै सासे बर' बिमा जानानै जि लासिं सिंनो माने आइजोफोरखौनो लाजि फोनांनायसो जाबाय माथो नोंनियालाय हाब बबेनि जाखो बिलाय एथ'ग्राब रायजोफोरा गामिनि रायजोफोरा हमनांगौ बेखौ मयनाय जाद्रायदों हौवानि गाननाय गावनि गाननाय बेफोरथ' इमान लासिं सिं लेथ्रा ना आरे गाननांगौब्रा बेखौ जोंनो गाननो थाखाय सिङाव गाननो थाखाय जोंनो होदों जों गानखानांगौ बेखौ आरो बेखौ सायाव गाननानै देखायनांगौ बेनि गोनांथि गैयाना बे इंलेण्ड नङा लण्डन नङा जोंनि बर' हारिया जोबोद गोथार जोंनि बर' हारिनि गाननाय ड्रेसखौ नुवाखै जोंनि बर' हारिनि ड्रेसा रावनिजोंबो रुजुजाया नङा होमबा सोरबा बुंनो हागौ आंखौ दख'ना गानाखै नोंनो मानो आं दायो डिउटियाव दं आं डिउटिनि गेजेरजोंसो आं बे भिडिअसखौ बानायनाय जादों आरो ना इमिडियेटलि मानो होनबा आं भिडिअसखौ नुनानै जे लाजिनाय मोन्दों बिनि थाखायसो आं बे भिडिअसखौ बानायदों आरो ना नोंथांमोना जुदि गामिनिया नुदोंब्ला अननानै एसे गाइड खालामनानै हो मानो होनबा बेबायदि भिडिअस खालामनायखौ जोंना मिडियायाव दाखालिनो एबसुफोरनि थ्रुयै ना आइजो आफादफोरा जोंना वार्निं होना दोनखादों स' बेबायदि जोङो रुल्सफोरखौ फल' खालामनांगौ मानो होनबा फिउचार दङ जोंहा गथ' गथाय दङ जोंनि गथ' गथायफोराबो भिडिअस नायो मबाइल नायो इमान गनायजाथावै बैफोर रावफोरखौ बैफोर भिडिअसफोरनिफ्राय गोजानाव थानाया मोजां आरो ना स' लोगोफोर आं मा बुङो आंहा डिउटि टाइम आं सम मोना आरो समबो होनो हायाखै स' आं भिडिअसखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो ना गोजोननाय बावहरबाय जानायखौ नाजावदो जायखौ निमाहा होदो रोङैखौ फोरोंहरबानो जाबाय आरो आंनि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होबानो जाबाय।